जोंहा दा बाथि दुलाराय बर' फरायसा आफाद जिंगाबेली खेब सावराय जथुमा बे जथुमाखौ जों साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों आरो बे खुंनायाव मैया 20/10/2019 मैया मोनाबिलि समाव जों डेलिगेट सेसन दंमोन आरो बे डेलिगेट सेसनाव जों माखासे बिबानफोरखौ सोलाय सोल' खालामनाय जायो आरो आङो आगु 2017 सम निफ्रायनो नेहाथारि बिबानाव दंमोन फिन आं देग्लायबो बे नेहाथारि बिबानावनो थाफिननाय जाबाय आरो जोंहा बिलियन सार बिथांखौबो 2017 निफ्राय बिथाङाबो दंमोन दा बिथांखौबो आफादगिरि महरावनो लाखिफिननाय जादों जोंनि साननाया बेनोदि जिंगाबेलीनि माखासे हाबाफारिखौ लानानै खामानि मावनाय जेरै जौ जुवा बायदि बायदि समाजनि बेरेखा बेफोरखौ बोखारनायनि मोनसे थांखिजों आरो लोगोसे मा होनो हारिनि जौगानाय सोलोंथाइ खेथ्रआव जौगानाय बेफोरखौ लानानै खामानि मावगोन बेखौ लानानै जों थांनाय डेलिगेटआव गोबां थांखिफोर लानाय जायो आरो बैफोर थांखिफोराव गोबां रायजो राजानि सापर्टजों जों एरियानि माखासे जौगानायनि हाबाफारिफोरखौ लादों आरो लालांबाय थागोन थांनाय मोनाबिलिनि जिखिनि थांखिफोर लाबाय बैफोर थांखिफोराव गासै रायजो राजानि मददजोंनो बे थांखिखौ लानाय जादों आरो बैफोर थांखिखौ जाफुंहोनायाव गासै रायजो राजानि मदद मोनगोनखौ आसा खालामदों आरो बिथांमोननि थांखिफोरखौ मावफुंनायाव आङो हाजासे खामानि मावलांनो नाजादों लोगोसेनो जोंनि बर' फरायसा आफादनि थांखि बायदि जोंनि गोबाव समनिफ्राय सोमावसारबोनाय बड'लेण्ड मुभमेन्ट जेनोखि बेखौबो जों मोनफुंगोन बेखौ आसा फारिदों आरो बैनि थांखिजोंनो जोङो बे डेलिगेट सेसनाव बिनि सोमोन्दैबो सावरायदों आरो जोंनि जिंगाबेली एरियायाव गासै गं 55 गामिफोर दङ बै गं 55 गामिफोरखौ लानानै आं सिमां नुदों बा आसा फारिदों जों बै समफोराव बे 2 बोसोर आरोबाव बिबान मावनाय समाव आङो गोबां खामानि मावनो हागोन आरो मावनायजों लोगोसे फोसाबनो हागोन आरो गोबां फरायसाफोरखौ जौगानायाव मदद खालामनो हागोन आं बैफोर माखासे नोजोरखौ लानानै सावरायनाय बे सावराय जथुमायाव बे बिबानखौ लानाय जादों एसेनोसै आंनिया सोमखां बसुमतारी आङो गाहाय नेहाथारि जिंगाबेली इउनिट आबसु